खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बीटीसी राजखान्थिनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नंगौ बे समाव बर' हारि नाङैनो 125th एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै गोबां नेनानै दं आरो बेबायदि समावनो बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गिदिरथार अजद होदों। एमपी जयन्त बसुमतारी बिथाङा थारैनो नंगौ रोजा रोजा लाख लाख जोंनि बीटीसीनि रायजो राजाफोरा 125th एमेन्डमेन्ट बिलखौ एबा बिलनि सायाव गोबां फोथायनाय दं आरो बेबायदि 125th एमेन्डमेन्ट बिलनि सायाव हेंथा खालामनायनि अजद दैखांदों बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव आरो बे बाथ्राखौ अजद दैखांनानै बुंदों जयन्त बसुमतारी थामहिनबा एमपी जयन्त बसुमतारी बिथाङा फोरमायदों दि हाग्रामा महिलारि बिथाङा दिल्लीयाव थांनानै 125th सोदांनाय बिलखौ हेंथासो हैदों होननानै गोख्रों बाथ्रा आरो अजद दैखांदों एमपी जयन्त बसुमतारी बिथाङा। बे समाव बिग ब्रेकिं आपडेट लाख लाख बर' सुबुंफोरा लाख लाख बीटीसीनि थागिबि रायजो राजाफोरा 125th एमेन्डमेन्ट बिल फैयोब्ला एबा एमेन्डमेन्ट बिला जायोब्ला बर' हारिनि थाखाय बीटीसीनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव रादाब जागोन आरो जोंनि बीटीसी ओनसोला गोबां जौगाखांनायाव फैगोन। रांखावरिनि बेलायाव आरो गोबां जोंनि समस्ति एबा डिलिमिटेशननि गोबां बायदि बायदि बाथ्राया जोंनि ओनसोलाव गोबां जौगानाय फैगोनखौ दिनै आसा खालामनानै नेनानै दङ 125th एमेन्डमेन्ट बिलखौ आरो बे 125th एमेन्डमेन्ट बिलखौनो दिल्लीयाव थांनानै बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा हेंथासो हैदों होननानै अजद दैखांदों। बे अजदखौ जोंनिफ्राय होनाय जायाखै, बे अजदखौ खालामदों एमपी जयन्त बसुमतारी बिथाङा। थारैनो बे बाथ्राया जोबोरैनो साननो गोनां बाथ्रा। 125th एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै बर'नि गोबां माहारियारि आफादा गोख्रों दाबि खालामबोबाय थादों जे थाबैनो बिटिआर गोजोन गोरोबथाजों लोगोसे 125th एमेन्डमेन्ट बिलखौ जेरैखि जाया पास खालामनांगौ होननानै दाबि दैखांबाय थानाय समावनो बे समाव बेरेखा खालामनायनि अजद दैखांदों हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव। 125 एमेन्डमेन्ट दिनै फैनायनि बाथ्रा जायनि गेजेरजों जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव मोनसे गोहो मोनगोन, डिपार्टमेन्टआ बारायगोन, डाइरेक्ट फाइनान्स फैगोन, 60टा समस्ति जागोन। दिनै जों खोनाबाय हाग्रामा महिलारि बिपिएफनिफ्राय माने बेखौ बादा होनोसो दिल्लीयाव थांदोंमोन। सानजानि बारायनाय अंशखौ दाननानै हरफिननांसिगौनो, दाननानै लांफिननांसिगौनो, बे खोथाखौबो दिनै बुंनायसो जों नुबाय बा खोनाबाय, जों मिथिबाय। बे जोबोद साननो गोनां बाथ्रा बियो।